माखौनो बुङो मैसो गाधा माथो गाधाखौ बुङो माबा साफाखाराय नै सिख्लाफोरखौ नों मा बुंहरनो सानो बुंहरलाय नोंथांमोनखौ गोसो गैयाबाबो बरायलायबाय आरो नोंसोरबो नायनो गोसो गैयाबाबो नायनानै आं ब्लगावसो होनदों आरो नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय नाथाय मोनसे प्रब्लेम जाबाय गासिनो खानाय सिनजाना थब्लाब्ला नुदों ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा आरो दारियाबो गैला आरोना आंना दारियाबो गायब जाबाय ये है मेरे दोस्त इसका नाम ज्यूटी ल्यूटी है बबलू है मेरा नाम बबलू इसका नाम बबलू है ये बबलू और आपका नाम क्या है भाई ये देख अच्छी लड़का नहीं ये और आपका नाम क्या है भाई मैं ड्राइवर हूँ ड्राइवर हो नाम क्या है नाम बालबुलु नाम नै फाग्लासो जोंना माबाया उथुल बास बियारा खुजिनबायानो नुबाय बडिफोरा फाग्लालै उनै नायनो हागोन बडिखौ इनि आयौ फाग्ला खाख्रब ख्रब लामा खान्दा साइसल' थोस फाग्लालै खाख्रब ख्रब लामा खान्दा साइस नुबाय खुजिनबाय दस्रा टाइप दुगैगोन होनदों नामा नोङो नुबाय एकदम फाग्ला गोजा मिनिखायोल' बेनो जाहैबाय जोंनि सुइमिं पुल नामा नुबाय हिब्रमा सुइमिं पुलाव दुगैनो फैदों आरोना मा नोंलाय बोरैथो जाखोरा नों लामा खान्दा सावनानै जादोलै मिथिबाय बडियानो गैला माथो लामा खान्दा सावदो नोङो औ लामा नागिरदो नोङो लामा खान्दाय दा बोथोराव लामा खान्दायखौबो मोननो बिराद मुस्किलसै आंबो बुरखायनि एसे ब्लगाव आयौ बुरखायबावसैनो बेफोरसो नुवाखै हिब्रमा थोस गैयालाबो 120 बार होयो नों नामा 128 बारबावसो खम जाबावदोंसो होमबालाय आयु मा सानखो बेलाय फाग्लासो औ हो आयु गाइसमोन आं दा आंनि इन्ट्र'खौ होनो बावदोंमोन आरोना औ हेलौ गाइसमोन वेलकाम टु माय अनादार ब्लग वेलकाम टु माय अनादार ब्लग जरा लेजेन्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आयु बराय गोसो गैयाबाबो गोथारै गाइसमोन आरो नायनानै बे माबा मा होनो गोसा जागौहाय बिसोरो थुनानैहाय होदो आरोना आयु मा गोजा बेलाय गलालै नोंसोरो मैसो गाधाखौ नै बिजों ओरै माखौनो बुङो मैसो गाधा माथो गाधाखौ बुङो माबा साफाखाराय बिथांना बासोमनायावहाय माबायानो मा होनो मैसोनि गाथायानो जनानै थांसिमोननो फाग्लासो बोरैबा आखाइ थोंसिजों थाब्रं हमनो मोनदों होनदों नामा ओस गोगोद गाज्रि माबा जाफैदों आरोना घटना जाफैदों जोंना माबाफोरखौ सिख्लाफोरखौ नों मा बुंहरनो सानो बुंहरलाय जोंना जन हेमब्रममोना दै गोजावलांसिगोन नुबाय दै गोजावलांसिगोन बिसोरो जों बेजों ओरै थांसिगोन आरोना हा नोंबो गोजावलाङो होलांदो लागाव बिसोर गोजावलांसिगोन माबायावहाय मा होनो दिल्लीयावहाय थांसिगोन बिसोरो जों ओरै थांसिगोन So hello guys, SKR ब्लॉग आप कैसे हो SKR भाई देखना हो ना अंधा हो ना देखना नहीं आता है ना तू अंधा हो गया अरे टिमी जोरा लेजेंड आप कैसे हो आता हो अच्छे हो ये वाला है ना आपके चैनल का नाम क्या है रिंडा ब्लॉग ओ अच्छा आप लोग यूट्यूबर वाला है इधर
और ये भी यूट्यूबर है SKR 999 माबा मानसिया नायजालारा SKR 31 रुको जरा सबर करो क्या बोलता है मैं तुम मेरे को नहीं बोलोगा आगे अच्छा में कुछ नहीं बोलेगा अच्छा अच्छा ऐसा है क्या देखना हो ना अंडा हो आप अच्छा हूँ मैं अंडा हूँ अच्छा अच्छा हूँ अंडा हूँ हाँ ठीक है दोनों भी अच्छा हूँ मैं अंडा हूँ अच्छा दुगैखांबाय सेंग्राफ्रा दा बोरायफ्रा थिबाय नै दैयानो रानजोबगोनबाय मोनदां नैबेनिफ्राय बेयाव बारसोमोब्ला बे बारसोमोब्ला आरोना ओरै खावनै जाखागोन फाग्लासो दा दुगैदोंसै बे हारसिङै दैयाथ' रानखासिगोन नालाय जों थांसै आरोना दुगैखांबाय अच्छा गासिबो दा जों दुगैना फैबाय आरोना एकदम माबा नै दा दुगैखांबाय नै दुगैखांनायजों लोगोसे माबा मानसिफ्रा गोसोम गोसोम माबा निग्र' साइज बायदिसो जाजोब्बाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो आरोना गासिबो ओमफ्राय भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट ओमफ्राय नायबाय थानो गोसोब्ला साबस्क्राइबबो खालामनानै ला बिदिनो भिडिअ मोनबाय थागोन एकदम माबा जोंना सिख्लाफोर गैया माबा बोराय गैया जोंना इन्टारेस्टनिल' सेंग्राफोर गोजा जाखायो आरोना नोंथांमोना माबा नायदोंब्ला बिदिनो बुजिखाबाय जानो हागौ